बर' निउज नायगिरि गासैबो रायजो-राजानिसिम गोजोननाय बावहरनायजों लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो जाहाथे गोनां खौरांफोरखौ जेन नोंथांमोना मिस खालामा। आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो लागै होनो आखायाव लादों। नंखाय एनडिएफबि मुं लानानै मुंख्लं नखरनि मुङाव फैनाय अनसुंथाइखौ नंखाय एनडिएफबिनि नखरा माबोरै मोनखो? अरिजिनेल एनडिएफबिआ मानो मोनाखै? नंखाय एनडिएफबिनि मुं लानानै अनसुंथाइ आजावनाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि मैया रबिबाराव क'क्राझार जिल्लानि परबतजरा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि सिला बसुमतारी, लेङाइ आफादगिरि बिनाय स्रांवारि, लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन होनना मोनथिनो मोन्दों। बे सावरायमेलावनो बाहागो लानानै बि रिमोनलां बसुमतारीनि खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला एक्स एनडिएफबि मुंख्लं नखरनि मुङाव 400सो नखरफोरा अनसुंथाइखौ मोनबाय। नाथाय बेनि गेजेरावनो 600 जौखोन्दोआनो नंखाय एनडिएफबि। जायफोरा एनडिएफबिआनो नङा बिथांमोना माबोरै मुंख्लं नखरनि मोननो गोनां अनसुंथाइखौ मोननो हाथावगौ बिनि सायाव नायबिजिरनाय जागोन होनना बुङो बिथां बि रिमोनलां बसुमतारीया। बेखौ बुंनो गोनांदि जाय बिर जोहोलावफोरा बर' हारिनि थाखाय गावनि नखर, बिसि-फिसाय, गथ'-गथाय, बिमा-बिफा गासैखौबो नागारनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ बावबाय, बिथांमोननि नखरा मोननो गोनांखौ बिथांमोना मोनालासेनो नंखाय एनडिएफबिनि नखरासो मोनदोंब्ला बिनिख्रुइ दुखुनांथावनासिन आरो सोंखारिथावनासिन आरो मा थाबावनो? जुदि मोननो गोनांफोरा मोनालासे मोननो नाङै सुबुंफोरासो बे मुलाम्फाखौ लादोंब्ला बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायनि गोनांथि दं होनना जों रायजो-राजाया सानो। आंनि चेनेलनि फेमिलि मेम्बार्स मानगोनां रायजोफोरा बिनि सायाव मा सानो अन्नानै कमेन्टआव फोरमायहरदो। मानगोनां रन्जन दैमारिनि जोबथेसालिनिफ्राय उदां जायैनि बेलायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ। मख'नो गोनांदि बुंब्लाबो बेनो बुङाब्लाबो बेनो, नाथाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला सान्थि सुक्तिनि जेबो ओंथि गैयैखौनो रायजो-राजाया साननानै मोनोदि सोरखौबा सान्ति खालामनानै सोरखौबा दुखुआव दोननाय बे थासारिया बर' हारिनि गेजेराव इयुनाव माबायदि जाहैगोन दिनैनि समाव साननो गोनां खालामदों रायजो-राजाफोरखौ। बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ। बिथाङा जों बायदि दिनै उदां अख्राङाव फैयाखै। बिनि थाखाय गासै एनडिएफबि सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों, मुंख्लं नखरनि सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों आरो जाय एनडिएफबिनि फेमिलि गासैबो दुखु मोनदों आरो जोंबो दुखु मोनदों। नंगौ, दासिमबो मोनजोबाखै। दासिमहालागै फ्राय 400सासोफ्रा मोनबाय, 400सो। नाथाय जों मोनथिदों बेनि गेजेरावबो 400नि गेजेराव जाय बिथांमोना सिकिउरिटि खालामदों बिथांमोना मोजां रोखोमै खालामाखै, जायनि थाखाय 60 जौखोन्दोसोआनो नंखाय एनडिएफबिफ्रा दिनै मोनदों होननानै जों खोनानो मोनदों। जोङो बेनि सायाव दुखु मोननाया बेसो, बे नंथारै एनडिएफबिखौ बोरै जों मुंख्लंनि लिस्टआव दोननो हानो आरो बिथांमोननि मुंखौ जों बोरै मुंख्लंआव जों लिरनानै दोननो। बेनि थाखायनो जोङो मोनसे सिन्था खालामदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै बावैसो दाननि गेजेराव फिन खेबसेबाव जोङो बिथांमोननि सायाव गेबेङै नायबिजिरगोन। बाथि बिसाजों खुंजानाय एवार्ड हाबाफारियाव सेथि बान्थाखौ मोननो हादों आइ बिमा मेथाइ सुंद' सावथुना। बिपुल मुसाहारिजों दिहुनजानाय बड'लेण्ड दाबिनाय सोमावसारनायजों सोमोन्दो गोनां जारिमिनारि आइ बिमा मुंनि सुंद' सावथुना बिसाजों खुंजानाय एवार्ड सेरेमनियाव सेथि बान्थाखौ मोननो हादों। बिपुल मुसाहारिया सेथि बान्थाखौ मोननो हानानै गोजोननायजों फोरमायनायजों लोगोसेनो थामथि दिहुनबावगोन होनना फोरमायनायखौबो नुनो मोन्दों। दिलीप बसुमतारी बान्थाखौ सायखं सावथुनाव फाव खालामनाय साबसिन फावखुंगुर महरै अम प्रकाश खेरखातारिया मोननो हादों। लेट चैतन्य नार्जारी बेस्ट बर' फिचार फिल्म एवार्डखौ मोननो हादों दाखा जोमै सावथुनआ। दाखा जोमै बर' सावथुननिफ्राय बेस्ट फिमेल एक्टर महरै मनालिसा हाज'वारिया मोननो हादों आरो गोबां बान्था मोनगिरि दंबावो। मख'नो गोनांदि बाथि बिसानि एवार्ड सेरेमनियाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बाहागो लानानै मोनसे गोनां बाथ्राखौ फोसावनायखौ नुनो मोन्दों। नेक्स्ट बाराव बे एवार्ड सेरेमनिखौ 1 करोड़निबो गोबां रांजों दिल्लीयाव खुंफुंगोन होनना फोसावदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। बर'नि फिल्मखौ मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनो थाखाय
नेक्स्ट बारनि सेरेमनिखौ दिल्लीयाव खुंफुंगोन होनना बिटिआर सरकारनिफ्राय प्रप'जेल होदों। बिटिआरआव जाख्ल'नायनि गोख्रों अजद चिरां जिल्लानि 16 नं निसिमा फाथाबारि पिसिडिसिनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि सायाव जाख्ल'नायनि गोख्रों अजद। मख'नो गोनांदि रायजो राजानि फोरमायनाय बायदिब्ला मिरु सरकार आसाम सरकार जिकुनु स्किमफोर फैब्लाबो रां होआब्ला मावनानै होआ निर्मल नार्जारिया। सोरखारनिफ्राय मोननाय न' बिनिफ्रायबो दाबिदों 5,000 रां पिसिडिसिनि चेयारमेन निर्मल नार्जारिया। 5,000 रां होआब्ला जिअ टेग खालामा आरो सेकेन्ड किस्तिया हाबनाय नङा। बेबायदि सोरखारनिफ्राय मोननाय गोबां न'फोरानो थांनाय 2 बोसोर 3 बोसोरनिफ्रायनो आद्रा जानानै दङ, जायफोरा रां होआखै होननानै फोरमायदों रायजो राजाफोरा। दा जों रिपर्ट लागासिनो जों बेनिफिसियारि हिसाबैहाय पाब्लिक हिसाबै जोङो दा मेम्बारफ्राबो कमप्लेन होयो। कमप्लेना बेनो दा जेरै बाजेट फैयो बे बाजेटना जेरैबायदि रायजो राजा बा मेम्बारनि सोमोन्दै माबा बिसयैहाय अफिसफोराव मोजां रोखोम सावरायनानै बाजेटफोरखौनो सावरायनानै मोजां राननाय जाया। बिनि गेजेराव बेबो सोरनिबा एग्रिमेन्ट खालामा माथिनो सोरनिबा एग्रिमेन्ट होआखैला बेखौहाय दोनथ'यो आरो बिनि गेजेराव जिआरएस जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे जिआरएसनि बेलायावहाय गावगा गासैबो जाबुथिय लानो गावनि मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारिनिसिम गांसे सांग्रांथि लाइजाम। मख'नो गोनांदि बे लाइजामा रन्जन दैमारि नाब्ला हानजानि जानानै बिनायथाव एन गला बिथांमोननि सागानखौ लाइजामनि गाहायाव नुनो मोन्दों। नाथाय बिथांमोना नाब्ला हानजानि नंगौना नंमारा ना नाब्लानि हानजानि मुंखौ लानानै सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरासो हरदों नामा बेखौ रोखा मिथिनाय जायाखै आरो बिथांमोननि मुङाबो बे नंगौना नङा बेखौबो रोखा फोरमान मोननाय जायाखै। लाइजामनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला थांनाय समाव बाक्सानि सालबारियाव बुंनाय बाथ्राखौ लानानै नीलकन्त गयारिखौ गोख्रोङै सांग्रांथि होनायखौ नुनो मोन्दों। आगुनि दैदेनगिरिफोरा जेबो मावबोआखै बुंनायनि सायाव आरो गोरोन्थि मावबोनाय आरो मोनबो सानबोयैनि थाखाय हारिनि थुनलाइया दावगायाखै होननायनि सायावनो गोख्रों नोजोर गोग्लैदों होनना लाइजामनि गिबि खोन्दोआव नुनो मोन्दों। बिनि अनगायैबो गोबां बाथ्राफोर दङ जायफोरखौ आं बुंजोबनो सानाखै। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां बर' बिजोंनि गोरोन्थि बिजाब फैनायनि सायावबो रायजोआव गोबां सावरायलायनाय आरो सोंखारिलायनाय जादोंमोन। बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकन्त गयारिनिसिम गोबां सोंखारिलायनायखौबो नुनो मोन्दोंमोन। जों थोंजोङै बुंनो थाङोब्ला गोरोन्थिया बयहाबो जायो, दैदेनगिरिफोरहाबो जायो। नाथाय गोरोन्थिखौ रोङैखौ सुद्रायलायनानै हारिनि गेजेराव दावराव दावसि लाबोआजासे बयखौबो गावजों गाव समान नोजोरजों नायलायनानै हारिखौ दैदेनलांनायखौनो जों रायजो राजाया हास्थायो। थेंक इउ स' माच रायजोफोर जायफोरा जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो। नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन।